তিনি पाटिसरी बिसिगो फायै मधु कृष्ण गामियाव फायनाय जों जयन प्रग्राम जयन प्रग्राम सिनि 10 फेमिली 24 भोटार्स सिनि तिप्रमो थाव बीजेपी नि याकारे सिनि तिप्रमो थाव फाय पानाराव दाइबो आं मेसेज खायनाय जे बीजेपी सिबिर खायनाय रक बरनाय मेसेज खायनाय जे ताय कसागै तनाय रक चिनी महाराजानि जे मेसेज न खनागै जे थानसा हिरि कक सामने बुबाग्रा के तायाबो सिनि जे 1/5 नि माने आबो जतर खनाजा के बरक तंगियारे एडीसी को सिनि तिप्रसा मांगनो सिनि बरंनो जतर नरक ता बेसि दिरि करिखा ताय 12 दिन समय दंगो ओ 12 दिन बिसिगो नर सिनि तिप्रमथ फायै सिनि बानारो फायनि जों रिक्वेस्ट खायनो नरनो उलखे नरक लासि जाय तंनाय खाति जाय तंनाय हाइन बाय नर जत सिनि तिप्रमथ फाय जुगरु फायके जों सिनि महाराजानो कायसा जों गिफ्ट रखमाने सिनि करबुक सार्टिफिकेट के जों कायसा गिफ्ट रखमाने के अरनो नर फाय जत जुगरु फायनि आं और कक सागे आरि को और मथाका बुबाग्रा येलुथो तिप्रमथ येलुथो दै सिनि सन्जय माने आयो बुबाग्रा